खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ ग्रीन बड'लेण्ड मिशननि सिङाव साननैनि भार्मि कम्पस्टिं ट्रेनिं खुंफुंदों। बिटिआर सोरखारा ग्रीन बड'लेण्ड मिशननि सिङाव भार्मि कम्पस्टिंनि सायाव साननैनि फोरोंथाय हाबाफारि लादों। बे फोरोंथायखौ मानास हायुङारि पार्कनि साखाथिनि बरंगाबारि गामियाव खालामनाय जादों। बे हाबाफारिनि थांखिया भार्मि कम्पस्टिं बिखान्थिनि आखाइजों दिन्थिफुंनानै जायगायारि सुबुं समाजखौ सोलोंथाइ होनाय आरो गोहो होनाय। बे हाबाफारिनि गेजेरजों बाहागो लागिरिफोरा अरायथा दाखोर-दाला सामलायनाय आदबफोर सोलोंगासिनो आरो मिथिंगायारि आबाद मावनाय आदबफोरखौ नाजावनो थाखायबो थुलुंगा होजागासिनो दं। ग्रीन बड'लेण्ड मिशननि मावख'गिरिफोरा गोसो होनानै बुंदोंमोन दि भार्मि कम्पस्टिंआ जिबारि दाखोर-दालाखौ जाग्रा आदारजों बुंफबनाय कम्पस्टआव सोलायनायनि मोनसे आबहावा लोगोआरि आदब, जाय हानि हासार गोहोखौ जौगाहोनो हायो आरो रासायनिक हासारफोरनि सायाव सोनारनायखौ बाङाइ खालामनो हायो। फोरोंथायाव बाहागो लानाय आबादारिफोर आरो गामियारिफोरा गावसोरनि आबादारि हुदाफोराव बेफोर आदबफोरखौ बाहायनो थाखाय गोसो गुदुं फोरमायदोंमोन। बे हाबाफारिया जिबारि आबाद मावनाय आरो दाखोर-दाला बाहायफिननायखौ थुलुंगा होनानै आबहावा आरो ओनसोलारि आबादारिफोरनि जिउ राहा मोन्नैखौबो मुलाम्फा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेफोरबादि नाजानायजों ग्रीन बड'लेण्ड मिशनआ ओनसोलनि थाखाय मोनसे सोमखोर आरो गोजोर इयुननि थाखाय खामानि मावगासिनो दं। नैथि खौराङाव दङ क'क्राझाराव 108 कौटि रांनि स्टेडियाम लुनाय जागोन। बिटिआरआव गेलेनायनि थाखाय मोनसे गिदिर थुलुंगानाय। क'क्राझाराव मोनसे गोदानथायारि स्टेडियाम मोननो थियारि मानोना आसाम सोरखारा 2025 मायथाइनि आसाम बाजेटनि सिङाव बेखौ लुनो थाखाय 108 कौटि रां रानदों। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव लानाय बे गेदेर आगाननि थांखिया बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोल (बिटिआरआव) गेलेमु बिथायारि सानज'थाइखौ बांहोनाय। गोदान स्टेडियामआ लाइमोन एथलीटफोरनि थाखाय मोनसे गेम चेन्जार जानायनि मिजिं थिजादों, जाय बिसोरनो साबसिन फोरोंथायनि खाबुफोर आरो गोजौ थाखोआव बादायलायनायनि खाबु होगोन। गेलेमु मोजां मोनग्रा आरो जायगानि एथलीटफोरा बे थिरांथाखौ बरायदों आरो आसामाव गेलेमु जौगाथायनि थाखाय रादाय होनायनि थाखाय गिबि मन्थ्रिनो साबायखर बावदों। बे रां थिसननायजों क'क्राझारआ गेलेमुनि मोनसे मिरु जानो थांगासिनो, जाय लाइमोनफोरखौ हायुंआरि आरो गेजेर हायुंआरि बादायलायनायाव साबसिन जानो थुलुंगा होगोन। थामथि खौराङाव दङ आसामाव हांसोनि दान्थे-बिदान्थेनि थाखाय बिफा आरो फिसाज्लाफोरखौ बुथारनायनि दायाव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा। बरपेटायाव फिसिनाय हांसोनि जेंनाखौ लानानै बुथारनायनि दायाव साब्रैखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा। आसामनि मोनसे जिल्ला बिजिरसालिया 2022 मायथाइयाव मासे फिसिनाय हांसोजों सोमोन्दो थानाय नांलायनायनि जाहोनाव सासे गामियारि सुबुंखौ बुथारनायनि दायाव सासे बिफा आरो बिनि 3 फिसाज्लाफोरजों लोगोसे साब्रै सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। बरपेटा जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि दीपक ठाकुरियाया सरबक पुलिस थानानि सिङाव थानाय खौबैमारी गामियाव नजरुल इस्लामखौ बुथारनायनि दायनिगिरि आजिमुद्दिन, आमिमुल इस्लाम, रहिम बादशाह आरो आब्दुल आलीखौ दायनिगिरि हमनो हायो। बिजिरसालिया बिथांमोनखौ सोमोन्दो गोनां आइपिसिनि आयेननि सिङाव दायनिगिरि खालामदोंमोन आरो जिउ जोबजासिम साजा होदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नांज्लायनाया अब्ला जागायजेनो जेब्ला नजरुल इस्लामनि बिसिया दायनिगिरिनि फुख्रिनिफ्राय बिसोरनि हांसोखौ बोखांनो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। थासारिया मोनसे हिंसायारि गाग्लोबनायाव बांदोंमोन, जायनि जाहोनाव नजरुल इस्लामआ गिथावना जखम जायो। बिजिरगिरि किताब भूषण दासआ साखीनि फोरमान आरो फरेनसिक रिपर्टफोरखौ दिन्थिदोंमोन, जाय फोरमान होदोंमोन दि बुथारनाया गोसो जानानैमोन। ब्रैथि खौराङाव दङ 1 कौटि गारां मोनसे मेथाइ। आसामआ अमुर आपुनार देश मान बावनायाव खौसे जागोन। हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनो थाखाय मोनसे जारिमिनारि हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि गासै रायजोआव 1 कौटि सुबुंफोरा बे सानखालिनो रायजोनि मेथाइ अमुर आपुनार देश रोजाबगोन।
आयेन आफादाव राम बाजेट 2025 सायाव सावरायनायनि फिननाय होनाय समाव सीएम शर्माया बुंदोंमोन, रिपर्टनि बायदियैब्ला बे बोसोराव बराक भेलिनिफ्राय बिटिआरसिम हाफ्लंनिफ्राय लानानै कार्बि आंलंसिम गासै ओनसोलखौ आवग्रिनानै 1 कौटि सुबुंफोरा अमुर आपनार देशखौ जयै रोजाबगोन। गिबि खेबनि थाखाय बे मेथाइखौ बेनि गुबै महराव दिन्थिनाय जागोन, थिक जेरै लक्ष्मीनाथ बेजबरुवा लिरदों। बेयो आसामनि मोनफ्रोमबो हारिसा आरो हारिजों रिंसारगोन। बे हाबाफारिनि थांखिया सोफादेरनाय आरो हारिमुआरि गोग्गानायनि गोसोखौ गोख्रों खालामनाय, जाय आसामनि धोनि उनमोनथाइखौ दिन्थिग्रा मोनसे देंखोनि सिङाव गुबुन गुबुन हारियारि हानजाफोरखौ खौसे खालामनाय। सुबुं रोजाबनाय हाबाफारिनि अक्ट' आरो नेमखान्थिफोरखौ थाबैनो फोसावनाय जागोन होनना मिजिंथिनाय जादों। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ 4 बांलादेशी हाबफैग्राफोरखौ हमदों। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गावनि मावख'आरि एक्स हेन्डेलआव फोरमायदोंमोन दि आसाम पुलिसआ 4 बांलादेशी हाबफैग्राफोरखौ खादों आरो बिसोरखौ गावसोरनि हादोराव दैथायहरदोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि मुङा आब्दुल कबीर, बदिउर रहमान, महम्मद तायुब आरो आब्दुल कालाम। गिबि मन्थ्रिया पुलिसखौ बाख्नायनानै बुंदों, 4 आयेन बेरेखा हाबफैग्राफोरखौ हमनाय जादों आरो होखारहरनाय, जोबोद मोजां हाबा मावग्रा हानजा होनना पुलिस बिफानखौ बाख्नायदों। बिथाङा बेखौबो मुंख'दोंमोन दि थांनाय 7 दानाव सा 305 हाबफैग्राफोरखौ हमनाय जादों आरो दैथायहरफिननाय जादों। आसाम सोरखारा रायजोनि आयेन बेरेखा हाबफैनायनिफ्राय उदां खालामनो थाखाय रादाय होनाय। बे समावनो बीएसएफआ 1885 किल'मिटार गोलाव भारत-बांलादेश सिमायाव रैखाथिखौ गोख्रों खालामदों आरो आयेन बेरेखायै हाबफैनायखौ होबथानो थाखाय आसाम पुलिसआ हाइ एलार्टआव दङ। 6थि खौराङाव दङ सोनाब बेंगलनि हावड़ायाव गोमानाय गुवाहाटी फरायसालिनि फरायसाफोरखौ मोनदों। बिकास राजबंशी आरो आली हुसैन मुंनि फरायसाफोरा शुक्रबाराव आनजाद होनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय माब्लाबाबो फरायसालियाव सौहैयाखैमोन। बेनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरा बिथांमोनजों सोमोन्दो लानो हायाखैमोन। पुलिसखौ बिसोरनि गोमानायनि बागै सांग्रां खालामदोंमोन। न'निफ्राय ओंखारलांनायनि सिगां बिकासआ बुंनाय बायदिब्ला गावनि बेगआव जि-जोम आरो गोनां फोरमानलाइफोरखौ पेक खालामदोंमोन। फारसेथिं आली हुसैनआ गोबां फोरमानलाइफोरजों लोगोसे रां लादोंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव नुनमाथि पुलिस थानानि सासे मावख'गिरिया जौगानायखौ रोखा खालामनानै बुंदों, गोमानाय फरायसाफोरखौ सोनाब बेंगलनि हावड़ायाव नागिरना दिहुननाय जादों। बिसोरखौ लाबोफिननो थाखाय मोनसे हानजा दैथायहरखाबाय। आरोबाव गुदि खिथाखौ नेथ'नाय जादों। 7थि खौराङाव दङ आसामाव गिबि खेबनि थाखाय जिएमसिएइचआव रब'टिक हान्थु सोलायनाय सार्जारि खालामदों। आसामाव मंगलबार 11 मार्चखालि गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि जिएमसिएइचआव गावनि गिबि रब'टिक हान्थु सोलायनाय सार्जारिखौ जाफुंसारै खालामदोंमोन, जाय रायजोनि सावस्रि सिबिथाय बिथिङाव दावगानायखौ दिन्थियो। बे जौगाथायखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया एक्सआव बाहागो लादोंमोन मानोना बिथाङा बे जाफुंसारनायखौ बाख्नायदोंमोन। गिबि मन्थ्रिया गुवाहाटी, डिब्रुगड़ आरो सिलचरआव आबुं रब'टिक सार्जारि इउनिटफोर फसंनायनि सानथांखिफोरखौबो फोसावो, मानोना बेफोर इउनिटफोरनि थांखिया सार्जारि खालामनायाव गेबेंथिखौ बांहोनाय आरो बेरामिनि फिथायखौ साबसिन खालामनाय। रब'टिक हान्थु सोलायनाय सार्जारिआ मोनसे आरोंदायारि महरै जौगानाय आदब, जाय जथाय सोलायनायनि थाखाय गेबेंथिखौ बांहोनो थाखाय रब'टिक आखाइ आरो कम्पिउटार हेफाजाब होजानाय नेभिगेसनखौ बाहायो। बेयो टिस्यु खहाखौ बाङाइ खालामनायाव मदद खालामो, हामनायनि समखौ बाङाइ खालामो आरो हान्थुनि गोब्राब थासारिजों भुगिनांनाय बेरामिफोरनि थाखाय गोलाव समनि फिथायखौ साबसिन खालामो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।